माने डिसाइड खालामदों माने माबा जागोन होननानै आटा जानसै होननानै आरो रुटि जानसै होननानै ना दाउआव फोनायबाबो hey lagaw so hello everyone, welcome back to my channel. So नै खेनाय सिननानै दारिखौबो हख्लायनानै नुजाफैलायबाय आरोना नोंसोरनि गेजेराव ना So दिनै ब्लगखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो so चलो जाय सासेया नै फुदुंगासिनो सा बियो माबा मानो मोनलायो संख्रि ओमफ्राय बियो सिनि आंनि बियो ना हा आंनिबो दे हा इथिं बियो सिरि सिरि हारसिं नै दावदै जाखांमादो आरोना नै ओमफ्राय इखो दायो बखंना लासिगोन ओमफ्राय लोंसै ओमफ्राय नै गेन्द्राया जाहा माबायसा लोंदों दैखो दा दैखो गारजोबफिननांसिगोन मिमि लों ओंखारबोसिगोन बियो लोंफिनबाय स' नै लोगोफोर आं दिनै मा बनायनोखो टाइल्स माने सिगांनि माबा थानायखो मा होनोमोनलायो संख्रि फानलु दिंग्रा खालामना होबाय आरोना बेयाव बेसेरि खामफ्लाय लानानै माबाबाय थायोमोन ना अननांगौ एसे हिन्जावफोरखौबो न नै बेयाव गाहायाव मोनथाम खुन्थि दोननानै टाइल्सखौ बहायना दोनबाय आरो बेयाव अर जलायखाबाय अराव बनायगोन गेस लकसन जायोना ओंखायनो ना गालु मा थानाय नङा ना दायो हाखांबाय नै बान्दाकबि हाखांबाय ओमफ्राय दायो बिथिं थांसै आरो बेयाव लोगो मोनसिगोन मोनसे दंख' दे हाना ला जेबो नङा बेथिंजाय माबा खालामदो बिथिंथ' हाबाय थादों हाखांखासिगोन ओमफ्राय बेखौ दायो माबा खालामना लानोसै आरोना मानो होनलायो फानलु हारि जगार खालामना लानोसै फ्रिजआव माबाना हैनोसै आरो फ्रिजआवनो मानो होनलायो दै टाइल्स लगायनाया बेयाव बरिया दिनहैनो लानोसै स' इयाव खादायाव लाना लानोसै जगार पत्र खालामनांगौ ना माबा लानायनि सिगां एक दुइ तिनि सारि पास सय सात बे ज'खौ दालांफैनोसै आरो बेखौ बावगारदोंमोन जिरा मस्लाखौ ओमफ्राय जिरा मस्ला लाना लाबाय स' माने बेयाव दिंगोन आरोना थायोना थाया नायनोसै र' बिलाहि लाबोगोन र' ओइलाय इयाव दिनदोंमोन ना ओइलाय इयाव इदि दिनसै आरो दायोबा सिन्था गैला नै इलाय माबा खामफ्लायफोराव इफोराव सिन्था दिनलायलाङोलै नै बरिया जाबाय दा दायो हजायना हेन्सास नुलायलांबाय ने ना जाहा रान्धिनिया हरसिगोनानो थाव दां हा नुहुरलायलाङाखै मानि नुहुराखै जानांगौ जाखो मानि थाखाय मेगनफोरा गैला नामा दायोनो बैसो जायैफोरावनो हा मेगनालाय मानि जोंख्लाबनांगौ जाखो हाथिनि मेगन नामा मावजिनि मेगन नामा नोंहालाय जोंख्लाबलाबायनांगौ जाखो मानो दायो हरनो गुदुं जायाखै गुदुं जायाखै हरनोसै आनो औ नखर आं दिनायाव दिनाखै आं बनायना होनायाव दिनाखै बिखौ खोबग्राखौ बहाजा दङ लागाव खोनथाम खोनब्रै खोनबा
सयबारखौनो हमजादो आरो ना फिसाबा आंनिया सयबारखौनो होनदों आलुआ दानियानिया गोदाना जि गोदैलै मानोथाय मानो बिदि जाखोथाय आलु गोदाना बिराद गोदैथार दिन माबा जेराव दोननो गोसो मिया दाखालिबो माबायाव जानायमोन मानो मोनलायो दाउ बेदराव ओइ दाखालि दाउ माबानायाव फार्स्ट माबानायनियाव फार्स्टनियाव होनायमोन जे बायसा गोदै मोनजादों ओमफ्राय रुयाखैमोन मियानियाबा गोथाव जानाय माने माबाया बे माबायाबो मानो मोनलायो आलुआ मियानियाबा दाउआव होनायबाबो लागाव आंनि फावा आंलाय सानदों गथासो होननानै आरो है जेबो नङा थाथों मोनो खोनलाय होना हो जेबो नङा मोनो खोनलाय बेलाय आरो लवगwसे लांगाब लुंगाब जायो लांगाब लुंगाबसो जाखायो दा इदिखौलाय नों गथा गोदोर साननाय आं गथा गोदोर होननासो साननाय मेमसबो नायनो मोनलायसिगोन ना जानो आरो आंहा जाय दायो खोबना होनसै इनिफ्राय मा खालामगोन खोबना दसे दोनसै दै ओंखारगोनसिनो नोंलाय रुटि जागोन ना ओंखाम जागोन बेखौनो दा जागासिनोलै मा जागोन जाया जागोनबा होनखा खामखौनो जानोसैदां बैखौ रुनाय माबानिखौ माइरं रुनायखौ जाजायो ना गोथावसो मोनजायो स' माबा मा होनलाय बिसो नायलांबाय बासमति राइस बायसा माबा जाग्रा बायसा फ्राइड राइस जाग्रा बायसा स' ओमफ्राय इथिंजाय लोगोनो नै माबा हरना होखाबाय संख्रै माने सिगांथिं माबा गैयिनि थाखाय मानो मोनलायो फ्लेश लाइट गैयिनि थाखाय माने बेसे साफा नुवा आरोना सिगांथिंनिखौ मानोथो गोजौनि दारिखौ सिनना लानानै बोरैबा बेंग्राग्रा मोनबाय आङो लान्थ'था होमबाबो दोङो वानावसो सिनदोंना आरो गाहायनि दारिखौ नुनानै मुस्लिम हेन्सा नंखाबाय मिया हेन्सा जाहा नै बिथिं गालो खौलि हायदों गालो नै गालो ओइलाय हनै दरजा खेंबोबाय आइथिं आइलाय हायबाय होनाखै खौलि फायदोंना होननायखाय हायबाय गोसोम दों सिनायहरालै इखो हनै नापाया बिथिंजाय होना लासिगोन हालदै हा हालदै बिथिंजाय बाबायाबो थांनायमोन गिर्जा मोनफैबाय बिथिंजाय हरना लाबाय हालदै ओमफ्राय कालुआ थांजाबाय खौलिदों गैला लोगो थांजाबाय कालुआ गैला बेखौ कम्बलखौ माबा खालामगोन आरोना सुना होगोन आरो दिनै बे मोनसे ओमफ्राय आरो बे नङा बे इनिसोरनिसो खालिनिसो बियो खालि उन्दुग्राया नङा बे आंनियासो बे खालिनिसो आं दै लाबोनाया बिदि रं नङामोनथ' मोजांथार माथो ना लोगोफोरनो मा दरखार गैया माथो ओमफ्राय बिथिंजाय नै इखो फान्थाव माबा फान्थावखौ माबा खालामना लागोन दायो मानो मोनलायो सावनोसै फान्थावखौ सावनोसै इनिफ्राय फान्थावखौ बाथोन खालामसै ओमफ्राय जानोसै दायो स' बेबो मोनबाय दायो बान्दाकबियाबो नै एसां मोजां जादों नै आथा जि मोजां जाखादो ओमफ्राय बिथिंजाय दङ लेस्रा दोहैनि माहाय ओमफ्राय खामबो मोनबाय ओमफ्राय आं माने डिसाइड खालामदों माने माबा जागोन होननानै आटा जानोसै होननानै आरो रुटि जानोसै होननानै ना मामाया कलं ओमफ्राय बिथिंजायबो मोनसे माबाया मानो मोनलायो फान्थावखौ माने दायो सावसिगोन मासिगोन नापाया नोंहा
ओमफ्राय दायो बे फान्थाव मोनबाथाय बेखौबो भाजि माबा खालामनो भाजि नाङाबो फानलु दुन्दिया हारि होनानै बरिया जानोसै आरो स' थेंक इउ दिनै थुनथिया गैलाना स' थेंक इउ दिनै भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय मोजां मोनोब्ला डु लाइक ओमफ्राय शेयार ओमफ्राय साबसक्राइब खालामनो दाबावसै आरोना साबसक्राइब बाटन थुनानै ओमफ्राय बेल आइकनखौ अलाव थुनो दाबावसै आरो स' थेंक इउ टाटा बाय बाय